आं नोंनिखौ नायबाय थायोथ' होद आंखौ दाला भिडिअआ बोरै बैसो फैयाखै भिडिअ बानायग्राफ्रा फैयाखै ना जानो फैनांगौमोनथ' बिसोर दिनैना सासे दंदां बै माबाया मा होनो फंबायसो आंनि फंबायसो माबाया जाय आफाद आरो आंनिफ्राय हरजानाय गासै आलासिफोरखौ फारियै गसंनानै थाफैनो गुरै खावलायदों जोङो हाबाफारिखौ जागायसिगोन बेगखौ लाना खारनांगौना हेलौ हेलौ बयखौबो सोरगिदिं थाफैनो थाखाय गुरै खावलायबाय हाँ थाबाय थाबावनो नैरोजा 23 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 अक्ट'खालि बे थावनियाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों बेनिखायनो बे हाबाफारिनि गिबि दिनै लाइटफोर गायसननाय बे लाइटफोर गायसननाय हाबाफारिखौ जों दिनै जागायनो नागिरदों बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मावगिरि आफादगिरि फरेन कलसा लेङाइ आफादगिरि मुसलमान रमिला इस्लारि लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी नेहाथारि फिरफिला अरायहोनायनि थाखाय बेखौ आफादगिरि सारखौ दैदेनलांनो जोंनि सासे नेहाथारि हरेश्वर नार्जारी बिथांखौ आं खावलायबाय आइजो बिथांमोनहा लरिनो जुदि रोंगौब्ला लरिनानै हो एसे Borotunlaya
आफाद जिउ लावथों बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद जिउ लावथों बर' थुनलाइ आफाद जिउ लावथों एसे गाहाय खालाम ओमफ्राय साहा लां एसेनो औ गाहाय खालामनानै साहा लां गाहाय खालाम गाहाय एसे गाहाय गाहाय मालाय दिनै रायग्राफ्रा एसेबां जायो एसेबाव जाबायनो नारखोदो बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद जिंदाबाद बर' थुनलाइ आफाद जिंदाबाद बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' थुनलाइ आफाद लोंलेब बर' लोंलेब खोलाहा ना एसे इउजि ब्रह्म लोंलेब इउजि ब्रह्म लोंलेब खोलाजों ना खोलाजों खोला सानजा Này. Kenapa?